नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव सिगांग्रो खुलुमनानै लाग्रोनाय जाबाय। गुड मर्निं लोगोफोर, गुड मर्निं। नै दायो जोङो खनायाव जिरायखुमाना दङ। खामानि मावनो बानानै मायाव दं नोंथांमोन खोन्थानो दै आंनाव। थांदां ओरैबो दरजा सिङाव दं जों। बिराद साबा एसि सिङाव आरोना खामानि मावनो बानानै। बिराद फाग्ला नोंथांमोनजों दसे रायलायनो फैदों आरोना। माबोरै दं लोगोफोर? गोबावसैमोन भिडिअ हगारिया। भिडिअ भिउस जायनि थाखायनो बासै बानायनो। बिराद बायो भिडिअ बानायनो। साबसक्राइबखौनो खालामनो बायो खोमादां। बे गोजा खनसेखौल' थुनांगौ, कमेन्ट हरनांगौ। मा एसेबो हरालै नोंसोरो।